लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हामनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब थुनानै होदे सनाफोर मादैनि चेनेलखौ ओमफ्राय मादैया मैथा सायदों मैथा गोजा जायैया गोबावथारसै बेनो 20 थाखा मुथा लोगोफोर जि दाम मैथाया देग्लाय बाबारे ओमफ्राय जोंहा आदैया बाजाराव थांदों मा लाबोयो बेदर लाबोयो ना लाबोयो गावनि गोसोसै दा मा मोननाय जायो बेजों संसै आरो लोगोफोर नोंथांमोनहाबो अननानै दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायनानै होलांबानो जाबाय ओमफ्राय मादैया गाद्राद्रा खानायबो खानाखैलै जाब्रां जुब्रां बेरेफुंजानि सोरांबाथाय ओंख्रि संनायनि लाहार फाहार बयहाबो थांनांगौ दसनाफोर नायलांदोलाय मैथा अमा लाबोमारदो आदैया बा अमा रुनोसै माहाय थांफैदों नोंसोरो हा अमा बेदर रुनोसै लोगोफोर अमा बेदर ओंख्रिखौ संथ'ला आङो ना बोनहैग्रोनोसै दुब्लियाव ना बोनग्रा लोगोफोर फैबाय अमा रानिया अमा जाखानोसैलाय नै एकदमबारे गोथावनो केमेरा आखाइ सामब्राम गुफुर मस्ला होखाबाय दै होनानै फोमोनग्रोनोसै एसे ओमफ्रायसो उनाव मैथा होगोन आङो खेबसेनो होआ दै होनानै फोमोनग्रोनानैसो उनाव मैथा होनानै संगोन मैथा होनानै एग्लिनोसै एबार जेबो गैया मैथाल' बानलु गोथां हरसनसै ओमफ्राय गोथावनो पानी डाल दिया रे पानी बांद्राय बुरजा संला मैथा अमा लोगोफोर सोरनि फेभारिट मैथा अमायाला इसोरनि फेभरिट सोलनि फेभरिट बाल मैथा अमायालाय सोलनि फेभरिट सियाव फाइनालि लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय ओंखाम जानोसै ओंख्रि हायनोसै आंहा नै एंख्रि एसे गल संबाय लोगोफोर मादैया ओंखाम जानोसै ओमफ्राय ओंख्रिया जेबो गैया बानलु गोथां लाबाय नै न'नि बानलु ओमफ्राय अमा मैथा बेल' दै ओंख्रिया जेबो गैया बेजोंनो ओंख्रि मोनसेजों बिराद गोथाव जानोसै ओमफ्राय मैथा ओंख्रियाव आं बारा जेबो बुस्थु जानो बायो एवनाय बुस्थु जानो बायो आं बाथोन नङाबा बानलु सोर जानो भिडिअ नाय मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय दिनै बननानै मैथा होख्रावथारनोसैलाय माखानो लोगोफोर आक्रमण बिफांनिफ्राय खानानै लाबोगोदां ख्रां होनखायो बानलुबो गोसाथार मैथा अमा
खागोदाना फ्रेस गोथावथार गोदै मोनलाखायो गोदै गोसा yummy ओंखामखौबो बानलु थाइफा जानो हायो आं खिन्थु कन्ट्रलसो खालामो बिराद जानो हायो आं